Good morning everyone. Welcome back my YouTube channel. Ini Sombar, Musulpur Bazaराव दख'ना फानलांनो सानदोंमोन दखान लांनो नागिरदोंमोन गारिजों फुंनिफ्रायनो जोबोर गोब्राब अखानि थाखाय लांनो हानाय जादिया बेखायनो बान्डोल खानाय बिदिनो लाखिनाय जाबाय बोरिमाखा सेन्टारनिफ्राय मुसलपुर सेन्टाराव माने बाजाराव लांनाय जायो आरो लांनाय जायासै खानायानो दोननाय जाबाय बोरिमाखा अयथासि दख'ना गलायाव बोरिमाखा कलेजनि इउनिफ्राव फैदों बोरमा कलेजनि दं मुसलपुर कलेज लाबोनाय जादों स्टुडेन्टफोरनो नांगौ जादोंबा लांफैजागोन जायखिजाया फ्रन्ट पेज बेयाव ओरै देखायना दोननाय जादों बिनि गला बिदिनो खानाय दोनदों बिदन फारि बिदन गोदान फालि फैदों मोजां गोदान फालि बेफोरबो कलेजनि मेख्ला दख'ना अनामिका बान्डोल हलसेलारबो हरनाय जायो हलसेलार नांगौबा माला दङ गोबां गासैखौबो साबस्क्राइब लाइक खालामनाय जाबाय ओरैनो मोजां जि जोम लाबोला गासैखौबो आपडेट होबाय थागोन बेखायनो बेल घन्टिङाव थुनानै अल गासैखौबो खावलायबाय जाहाथे बयबो आंनि मोजां डिजाइननि फेशननि जि फैबा थाबनो नुनो मोना गासैबो गोजोननाय आरो गाहाम बावनाय थाबाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।